समाव जोङो नोंथांमोननो बुंनो मोननानै गोजोननाय मोनदों जे 10,000निख्रुइ बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपनो जों अलरेडि जोङो 25,000 कोटी रां होनाय जाबाय। आरोबाव 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो थाबैनो खम समनि गेजेरावनो माखासे टेन्ट हाउसनि बायदिसिना चेयार टेबोल माबा माबि होनो थाखाय सरकारा थांखि लादों, जाहाथे गामियाव फुजाफोर जायोबा गामियाव मायबाफोर खुंनांगौ जायोबा टेन्ट हाउसाव फैसा होआ जासे टेन्ट हाउसनि जिनिसफोरखौ मोननो हायो, बिनि थाखाय माखासे बेबस्थाखौ लानाय जादों। दा नैबे समाव आं बुंनो सानदों जे 17 बोसोर आगोलनि सरकारनि समाव 659 माने 659ल' न' बानायनो हादोंमोन PMYनि न', आरो दिनै 4.5 बोसोर जोंनि सरकारनि समाव 6,659 जोङो आइवानि न' बानायनो हादों। दिनै रोजा रोजा न' जाबाय। 17 बोसोराव मात्र 659ल' जादोंमोन, नाथाय दिनै 4.5 बोसोराव 6,659 दिनै जोङो गरिब मानसिफोरनि न' लुनो हादों। MGNरेगानि दारै 1,115 न'खरनो IBS स्किम होनो हादों। जोङो माखासे लामाफोर 828 लामाफ्राव सेन्ड ग्रेभेल बायदिसिना होनो हादों, आरो कमिउनिटि माखासे स्किमफोर 1,481 बबेयावबा बायदिसिना अंगनबादि न' लुनो थाखाय क्लाब न' लुनो थाखाय बायदिसिना स्किमफोरखौ होनो हादों। BPFनि बै समाव 17 बोसोराव बिथांमोना गासै 1,100बो फरायसालिखौ मोजां खालामनो हायाखैमोन। दिनै जोङो 4.5 बोसोराव 1,800 फरायसालिफोरखौ जोङो मोजां बानायनो हाबाय। 200निख्रुइ बांसिन फरायसालिफोरखौ गोदानै लुनो हाबाय। 40 समस्तियाव जोङो गासै 40 अडिटोरियाम लुनो हाबाय सुजित नार्जारी बिथांनि मुङाव, आरो 40 समस्तियाव बड'लेण्डनि 12 अलरेडि बिल सिलागां बिथांनि मुङाव BLTनि फाउन्डार चेयारमेननि मुङाव जोङो मिनि स्टेडियाम लुनो हाबाय। जाय बड'फानि थाखाय दिनै जोङो बर' हारिया बुहुमाव गोथां हारि महरै गसंथानो हादों। बे बड'फानि जि मुसुखा दिल्लीयाव गायसननायजों लोगोसे बिथांनि थाखाय मोनसे दिल्लीयाव हादोरनि राजधानियाव जोङो लामाबो मोननो हादों। हारिनि बाथ्राखौ जोङो 1%बो कमप्रमाइज खालामाखै। जोंनि गोबां सुबुङा हा हु गैजायैनि थाखाय खस्थ' मोनदोंमोन। बै जायगाफ्राव दिनै जोङो रोजा रोजा सुबुंनो हा होनो हादों। हानि जेंनाफोरखौ फोजोबनो हादों। गोरिब गुन्द्रा न'खरनि फरायनाय डिग्री MA BA पास खालामनाय फरायसाफ्रा आगोलनि सरकारा समाव साख्रि लानो हायाखैमोन। फिसा फिसा साख्रिबाबो लाख लाख घुस होनांगौ जादोंमोन। नैबे समाव जोङो 8,000निख्रुइ बांसिन साख्रि होबाय, नाथाय रावबो आथाना फैसाबो घुस होनो गोनां जायाखै। मानोना बिसोरो जोंनिनो बिदा फंबाय, जोंनिनो गावनिनो माने असे मानसिफोर, बिथांमोनखौ साख्रि होनांगौआ जोंनि बिबान। जायफ्रा दिनै IAS IPS डक्टर इन्जिनियार जानो सानदों, गोदोनिफ्रायनो दैदेनगिरिफ्रा बर' हारियाव सुबुं धोन दानायनि बाथ्रा सानबोदों, नाथाय मावबोनो हायाखै। जोंनि सरकारा बोसोरफ्रामबो 50 फरायसाखौ डाक्टार बानायनो थाखाय, 50 फरायसाखौ इन्जिनियार बानायनो थाखाय, 50 फरायसाखौ IAS IPS बानायनो थाखाय, आरो 50 फरायसाफोरखौ जोङो ACS APS बानायनो थाखाय फ्री कोचिंग होगासिनो दङ। অঞ্চলত ৰেশন কাৰ্ড যাতে কোনো নোপোৱাকে নাথাকে, অলপ আগতে আমাৰ MP ডাঙৰীয়াই কৈ গৈছে, ৰেশন কাৰ্ড যেতিয়া দিব, ৰেশন কাৰ্ড দিয়াৰ লগে লগে ৰেশন কাৰ্ডৰ লগত অকল চাউল নহয়, অক্টোবৰ মাহৰ পৰা ৰেশন কাৰ্ডত দালিও পাব, তেলো পাব, বিভিন্ন বস্তুবিলাক ৰেশন কাৰ্ডৰ লগত পাব। ৰেশন কাৰ্ড পোৱাৰ লগে লগে 5 লাখ টকাৰ চিকিৎসা কৰাৰ ব্যৱস্থা পাব। খুলুমবাই, নমস্কাৰ। মোজাङैनो दङ ना बयबो? ভালে আছে? অলপ দুখ লাগি থাকা যেন লাগিছে বাইদেউসকলক। ভোক লাগিছে নেকি? ভোক লগা নাই? আমাৰ বনৰগাঁও সমষ্টিৰ আফলা গাঁৱত আয়োজন কৰা এই হিতাধিকাৰী সভাত উপস্থিত হোৱা বাইদেউসকল, ভনীসকল, দাদাসকল, ভাইসকল, দিनै বনৰগাঁও সমষ্টিनि बे आफला गाँवआव खुंजानाय जोंनि बेनिफिसारि मिटआव बाहागो लाफैनो हानाय बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, आमार লগত उपस्थित আছে आमार राज्य सभार सांसद रंगोरा नार्जारी डांगरिया, आमार क'क्राझारर MLA लरेन्स इस्लारी डांगरिया, आमार बड'लेण्ड सरकाৰৰ EM
রঞ্জিত বসুমতারি ডাঙরিয়া আজির এই সভাত উপস্থিত আছে আমার প্রাক্তন ইএম বর্তমান MCLA আর ব্রো ফেডর চেয়ারম্যান রেওরেওয়া নাজিহারি ডাঙরিয়া আমার তামুলপুরের প্রাক্তন বিধায়ক সন্দীপ বসুমতারি ডাঙরিয়া বনরগাঁও অঞ্চলের পরায়ে আমার অসম ফুটবল এসোসিয়েশন আর অসম অলিম্পিক এসোসিয়েশনের ভাইস চেয়ারম্যান কবিরঞ্জন ব্রহ্ম ডাঙরিয়া আমার SC কমিটির চেয়ারম্যান দীপক দা গুৱাহাটী হাইকোর্টৰ অধিবক্তা আৰু আমাৰ এজন সিনিয়ৰ নেতা বড়োলেণ্ড অঞ্চলৰ শব্দৰাম ৰাভা ডাঙৰীয়া আজিৰ এই সভাত উপস্থিত আমাৰ চৰকাৰৰ পলিটিকেল সেক্ৰেটাৰী আৰু লগতে MCLA আমাৰ এজন শক্তিশালী নেতা মাধৱ চেত্ৰী ডাঙৰীয়া ইয়াত উপস্থিত আমাৰ কোকৰাঝাৰ আৰু দতমাৰ BDO সকল PNRD ডিপাৰ্টমেণ্টৰ বিষয়াসকল আৰু উপস্থিত আমাৰ TCLCCৰ চেয়াৰম্যান ৰবিৰাম উজিৰ ডাঙৰীয়া আৰু উপস্থিত মোৰ শ্ৰদ্ধাৰ ব্যক্তিসকল মই বহুত দীঘলীয়া ক'ব বিচৰা নাই আমাৰ ইতিমধ্যে আগৰ বক্তাসকলে যিমানখিনি প্ৰয়োজন কথা আছে সব আপোনালোকৰ আগত কৈ आङो गोनां गोनां बाथ्राखौल' बुंनो सानदों আজি बड'लेण्ड অঞ্চলত শান্তি আহিল बड'लेण्ड ओनसोलाव दिनै गोजोना फैबाय नैबे आफलागावआवनो मोनसे समाव बे फोथाराव जोङो गोबां बार मिटिं खुंदों हरैहाय सोरबा सोरबा आलासिफोर थायो जों मिटिं खुंनो फैयोबा जोंखौ मिटिं खुंनायाव जोबोद डिस्टार्ब होयो दा बे थासारिफोरखौ दिनै फैनानै आं गोसोखांदो जे माबायदि थासारिमोन जोङो मिटिं खुंनो नागिरोबा बेवहाय फिरफिलाफोरखौ बुरफुनानै गारहरोमोन गेटफोरखौ देफायना होयोमोन बायदिसिना थासारि बड'लेण्डआव दङमोन नाथाय दिनै ओरैबायदि मोनसे गोजोन थासारि फैबाय ना जोङो बिथांमोननि फिरफिलाखौ बरननानै गारो ना जोंनि फिरफिलाखौ बिथांमोना दिनै बरननानै गारो आरो बे थासारिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गोसो जानायमोनब्ला 2005 मायथाइयावनो खालामनो हागौमोन बे थासारिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गोसो जानायमोनब्ला 2010 मायथाइयावनो लाबोनो हागौमोन आरो बे थासारिखौ बिथांमोना गोसो जानायमोनब्ला 2015 मायथाइयावबो लाबोनो हागौमोन नाथाय बिथांमोना बे थासारिनि बागै बै समाव जेबो सानाखैमोन आरो मानो सानाखैमोन होनब्ला बिथांमोना समाजनि फारसे समाजनि रांखान्थि जौगानाय सोलोंथाइ जौगानाय गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि बाथ्राखौ बिथांमोना गोसो होआखैमोन दिनै जोङो सरकार फैनायनि उनाव गोलाव सम सोमावसारनानै जिहेतु बर' हारिया गोबां थै होबाय गोबां जिउ होबाय गोबां मानसिया मुंख्लं जालांबाय नैबे बनरगांव ओनसोलनि मैखोम जोंनि बर' ओनसोलनिफ्रायबो गोबाङानो मुंख्लं जालांबाय बे गासैबो थासारिखौ नुनानै 2020 मायथाइयाव जोङो मोनसे गोरोबथा खालामबावनानै दिनै बर' हालामाव जोंनि ओनसोलाव 100% शान्तिखौ गायसननो थाखाय जोङो जाफुंसार जाबाय नैबे समाव ना सोरबा हराव बेरायनो गियो ना सोरबा सानाव बेरायनो गियो नैबे समाव ना सोरबा आर्मी पुलिस नुदों लामायाव ना सोरबा दुथां मानसिफोरखौ नुदों ना सोरबा सिलाय लानाय नुदों ना लावथि लानाय नुदों जोबोद मोनसे मोजां मोनसे थासारि फैबाय मोनसे समाव जौ जुवा मेला नंनायनि नङैनि बुलायलायनाय होसोलायनाय बेबायदि थासारियाव जोंनि बिमाफ्रा जोंनि बिब'फ्रा गोबां खस्थ' मोननांगौ जादोंमोन मानोना जौ लोंनानै दावराव दावसि खालामग्राफ्रा आइजोफोर नङा बायदिसिना थासारि होसोलायनाय बुलायनाय हिंसा खालामनाय आइजोफोर नङा नाथाय आइजोआ सासे बिमा हिसाबै सोरनिबा बिब' हिसाबै सोरनिबा बिनानाव हिसाबै सोरनिबा फिसाजो हिसाबै सोरनिबा बिहामजो हिसाबै जोबोद खस्थ' मोनो आरो बे थासारि दानायानो जोंनि बयनिख्रुइबो सिगांसिननि थांखिमोन जे बड'लेण्डआव गोजोन थासारि लाबोनांगोन जोंनि मोनथायखौ लानानै गोलाव सम सोमावसारनाय दिनै जोङो गोबां जोंनि हारिनि मोननांगौ गुबुन गुबुन बिथिंफोरखौ मोनफुंबाय एफा एनै आद्रा दङ बेखौबो जोङो लासै लासैनो मोनफुंनो हागोन नाथाय बिनि थाखाय सबसे गोनांसिना जाबाय गोजोन थासारि आरो खौसेथि दा बे गोजोन थासारि आरो खौसेथिखौ दिनै क'क्राझारावल' नङा बेखौ दिनै चिराङाव बेखौ बाक्सायाव तामुलपुराव आरो अदालगुरियाव
गासैबो जिल्लायावनो गोजोन थासारि आरो हारिनि गेजेराव खौसेथिखौ दिनै लाबोफिननो हाबाय। दा नंखायनो नैबे समाव जोङो नोंथांमोनजों सावरायनो फैदों। दिनै गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो 30-40 बोसोर जोंनि लेखा फरायनाया थाद'दोंमोन। जोंनि आबाद मावनाया गोसो होनानै आबाद मावनो हायाखैमोन। रांखान्थिखौ जोङो मोजाङै जौगाहोनो हायाखैमोन। जोंनि हारिमुनि बिथिंखौ जोङो नांगौ बायदियै जौगाहोनो हायाखैमोन। बे मोनफ्रोमबो बिथिंखौ जौगाहोनो थाखाय नैबे समाव जोङो जानजि खाफ्रानो हानायनि मोनसे थासारि फैदों। दा नंखायनो जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय जोङो बाथौ थानसालि ब्रह्म मन्दिरनिफ्राय लानानै दिनै जोंहा बेवहाय अनुकुलनिफ्राय लानानै जेसेबां दङ गुबुन धोरोमारिफोरनि थाखायबो थानसालिफोरखौ लुनो थाखाय जों अनसुंथाइ होदों। जोंनि आइजोफ्रा आबाद मावनायाव जोबोद खस्थ' खालामो। माइ गायो, खोथिया फुयो, बायदिसिना दाउ अमा फिसियो। नाथाय बेजों लोगोसे दायो गोदानै सेल्फ हेल्प ग्रुप बायदिसिना कोअपारेटिभ ससाइटि बानायनानै जोङो बायदिसिना खामानि मावनानै रां खामायनो हायो। जों सरकाराव फैनायनि सिगाङाव खोथा होदोंमोन जे जों सरकाराव फैयोबा गोबां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जोङो राङारि अनसुंथाइ होगोन, जोङो मदद होगोन होननानै। दा दिनैनि समाव जोङो नोंथांमोननो बुंनो मोननानै गोजोननाय मोनदों जे 10,000निख्रुइ बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपनो जों अलरेडि जोङो 25,000 करि रां होनाय जाबाय। आरोबाव 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो थाबैनो खम समनि गेजेरावनो माखासे टेन्ट हाउसनि बायदिसिना चेयार टेबोल माबा माबि होनो थाखाय सरकारा थांखि लादों। जाहाथे गामियाव फुजाफोर जायोबा, गामियाव मायबाफोर खुंनांगौ जायोबा टेन्ट हाउसाव फैसा होआ जासे टेन्ट हाउसनि जिनिसफोरखौ मोननो हायो। बिनि थाखाय माखासे बेबस्थाखौ लानाय जादों। दा नैबे समाव आं बुंनो सानदों जे 17 बोसोर आगोलनि सरकारनि समाव 659 माने 659ल' न' बानायनो हादोंमोन PMYनि न'। आरो दिनै 4.5 बोसोर जोंनि सरकारनि समाव 6,659 जोङो आइवानि न' बानायनो हादों। दिनै रोजा रोजा न' जाबाय। 17 बोसोराव मात्र 659ल' जादोंमोन। नाथाय दिनै 4.5 बोसोराव 6,659 दिनै जोङो गरिब मानसिफोरनि न' लुनो हादों। MGNरेगानि दारै 1,115 न'खरनो IBS स्किम होनो हादों। जोङो माखासे लामाफोर 828 लामाफ्राव सेन्ड ग्रेभेल बायदिसिना होनो हादों। आरो कमिउनिटि माखासे स्किमफोर 1,481 बबेयावबा बायदिसिना अंगनबादि न' लुनो थाखाय, क्लाब न' लुनो थाखाय बायदिसिना स्किमफोरखौ होनो हादों। दा नंखायनो नैबे समाव जोङो नोजोर होदों जे गामि ओनसोलाव रायजो जानाया जोबोद मोजां। नाथाय बेवहाय माखासे सुबिदा थानांगो। बेवहाय लामा थानांगो, बेवहाय कालभारफ्रा थिग थानांगो, फरायसालिया मोजां थानांगो। बे गासैबो मोजाङै थाजोबब्ला गामियाव रायजो जानायानो बयनिख्रुइबो मोजांसिन। दा बेखौनो नोजोर होनानै जोङो नैबे समाव गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौ जोङो मोजां खालामनो लादों। BPFनि बै समाव 17 बोसोराव बिथांमोना गासै 1,100बो फरायसालिखौ मोजां खालामनो हायाखैमोन। दिनै जोङो 4.5 बोसोराव 1,800 फरायसालिफोरखौ जोङो मोजां बानायनो हाबाय। 200निख्रुइ बांसिन फरायसालिफोरखौ गोदानै लुनो हाबाय। 40 समस्तियाव जोङो गासै 40 अडिटोरियाम लुनो हाबाय सुजित नार्जारी बिथांनि मुङाव। आरो 40 समस्तियाव बड'लेण्डनि 12 अलरेडि बिल सिलागां बिथांनि मुङाव, BLTनि फाउन्डार चेयारमेननि मुङाव जोङो मिनि स्टेडियाम लुनो हाबाय। दा मानगोनां रायजोफोर, दिनै बनरगाव ओनसोलाव जोंनि सरकार फैनायनि उनाव मा मावखो होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दिनै जोङो जि चन्द्रपारा होननाय मोनसे जायगा दङ, बेवहाय मोनसे अपेन स्टेज लुगासिनो दङ। बेजों लोगोसे जोङो बनरगावआव 2.5 कोटि थाखा 2.5 कोटि थाखा होनानै मोनसे मिनि स्टेडियाम लुनो थांगासिनो दङ थाबैनो। बनरगावआव गोबां गेलेग्रा दङ। जोंहा अपर्णा नार्जारी, जोंनि बिनि सासे बिनानावा इन्डियान वमेन फुटबलाव केप्टेन जाहैलायबाय। दा बिनिखायनो बिथांनि मुङावनो जोङो बेवहाय मोनसे मिनि स्टेडियाम मोनसे लुनो थांगासिनो दङ 2.5 कोटिनि। पाटगावनि जि मार्केटआव, पाटगाव मार्केटआव ड्रेन नांगो। अखा हायोबा मानसिफ्रा जोबोद खस्थ' जायो। दा बेवहाय जोङो ड्रेन लुनो थांगासिनो दङ। सूत्रधर জনগোষ্ঠী আছে আমার। सूत्रधर জনগোষ্ঠীর কারণে 1 কোটি টাকার এটা কালচারেল কমপ্লেক্স আমি বনাবলৈ গৈ আছো सूत्रधरर কারণে।
बनरगाव मार्केटावबो अलरेडी 50 लाख होनाय जाबाय जाहाथे बनरगाव मार्केटखौ जोङो मोजाङै लुनानै होनो हायो। बेजों लोगोसे बे आफलागाबाव मोनसे मिनि पिएचडि आगोलाव लुनानै दोनदोंमोन बेवहाय डाक्टारबो फैयाखै नार्सबो फैयाखै दा बे मिनि पिएचडिखौ थाबैनो फाहामफिननानै बेवहाय जोङो डाक्टार नार्स लाबोनायनि थाखाय थांखि लानाय जादों। बनरगाव हाई स्कुलावबो जोङो राङारि माखासे मददखौ हरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंहा जि इउएन एकाडेमी स्कुलनिफ्राय चन्द्रपाराव थांनाय लामाखौबो जोङो बानायनो थांगासिनो दङ। मासुवा घाटर दलंখন লৈ পেলাই মোক বহুত মানুহে কৈ আছে মাসুৱা ঘাটৰ দলংটো বহুত ডাঙৰ তথাপিতো আমি পিছই থাকা নাই। ইতিমধ্যে এই ফাইনেন্সিয়াল ইয়াৰত এই বিত্ত বৰ্ষতে আমি মাসুৱা ঘাটৰ দলংটো নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে সিদ্ধান্ত লোৱা হৈছে যাহাতে আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ যেটো কষ্ট হিটো আমি চিৰদিনৰ কাৰণে এই কষ্টৰ পৰা আমি উদ্ধাৰ কৰিব পৰা যায়। ইতিমধ্যে বহুতখিনি আঁচনি আমাৰ এই অঞ্চলৰ কাৰণে লোৱা হৈছে। বিনোদ ব্ৰহ্মণি जोङो मोनसे मुसुखा बनरगावआव लुनो थांगासिनो दङ। बीर सिलागांनि बिथांनि जि ट्रास्ट दाख्लै बावै जोङो बेवहाय बिथांनि थैनाय सान फालिदों आरो इखालिनो आं फोसावदों जे बिथांनि मुङावबो जोङो माखासे आरोबाव हाबाफारिफोरखौ आखायाव लादों। दिनै बर' माहारि जौगानायनि बाथ्राखौ लानानै माहारिबादखौ लानानै जिहेतु जों बेवहाय जिरायनाय साफ्रोमबो रोंगोरा नार्जारी लरेन्स इस्लारि रेवरेवा नार्जारी जोंहा जायखौ फेरेंगा होनो रन्जित बसुमतारी बे ओरै दङ कबिरन्जन जोंहा ब्रह्म जेसेबां बेवहाय दैदेनगिरि दङ सन्दी बसुमतारी रबिराम उजिर जों बयबो सोमावसारनायनिफ्राय फैनाय जों बयबो हारिनि थाखाय जुजिनानै फैनाय दिनैनि समाव हारि जौगाहोनांगौआनो जोंनि बिबान। बिनिखायनो 1952 मायथाइनिफ्राय दिल्लीयाव जायफोर मोसाहैदोंमोन बिथांमोनखौ जों बरायदों। जोंहा अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथांनि मुङाव मुसुखा जोङो बेखेवबाय। जोंनि नीलेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव जोङो मुसुखा बेखेवबाय। आरोबाव चिराङाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि मुङाव गवालपारायावबो अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि मुङाव मुसुखा आरो माखासे सेन्टार जों गायसननो थांगासिनो दङ। बर' हारिनि गेदेमा जेसेबां दङ गासैनिबो मुसुखा गायसननाय बिथांमोननि जिउ खौरां लिरनायनि हाबाफारिफोरखौ जोङो लादों। दिनै नोंथांमोना नुदों बड'फा जाय बड'फानि थाखाय दिनै जोंनो बर' हारिया बुहुमाव गोथां हारि महरै गसंथानो हादों। बे बड'फानि जि मुसुखा दिल्लीयाव गायसननायजों लोगोसे बिथांनि थाखाय मोनसे दिल्लीयाव हादोरनि राजधानियाव जोङो लामाबो मोननो हादों। हारिनि बाथ्राखौ जोङो 1% बो कमप्रमाइज खालामाखै। जोंनि गोबां सुबुङा हा हु गैजायैनि थाखाय खस्थ' मोनदोंमोन। बे जायगाफ्राव दिनै जोङो रोजा रोजा सुबुंनो हा होनो हादों। हानि जेंनाफोरखौ फोजोबनो हादों। गोरिब गुन्द्रा न'खरनि फरायनाय डिग्री MA BA पास खालामनाय फरायसाफ्रा आगोलनि सरकारा समाव साख्रि लानो हायाखैमोन। फिसा फिसा साख्रिबाबो लाख लाख घुस होनांगौ जादोंमोन। नैबे समाव जोङो 9,000निख्रुइ बांसिन साख्रि होबाय नाथाय रावबो आथाना फैसाबो घुस होनो गोनां जायाखै। मानोना बिसोरो जोंनिनो बिदा फंबाय जोंनिनो गावनिनो माने असे मानसिफोर बिथांमोनखौ साख्रि होनांगौआ जोंनि बिबान। जायफ्रा दिनै IAS IPS डक्टर इन्जिनियार जानो सानदों गोदोनिफ्रायनो दैदेनगिरिफ्रा बर' हारियाव सुबुं धोन दानायनि बाथ्रा सानबोदों नाथाय मावबोनो हायाखै। जोंनि सरकारा बोसोरफ्रामबो 50 फरायसाखौ डाक्टार बानायनो थाखाय 50 फरायसाखौ इन्जिनियार बानायनो थाखाय 50 फरायसाखौ IAS IPS बानायनो थाखाय आरो 50 फरायसाफोरखौ जोङो ACS APS बानायनो थाखाय फ्रि कोचिं होगासिनो दङ। बिथांमोना दिनै थांनानै कोचिं लानानै गोबां फरायसाफ्रा दिनै मेडिकेल कलेजाव एडमिशन मोनबाय इन्जिनियारिं कलेजाव एडमिशन मोनबाय ACS पास जानो हाबाय आरो लासै लासैनो दायो जोंनि फरायनायनि थासारिया मोजांनिफ्राय मोजां जालांगासिनो दङ। बर' सावथुन नोंथांमोना बयबो मिथिगौ आलायारन गोबां बोसोर आलायारना बम्बेयाव दोननानै लाबोनो हायाखैमोन। जोङो फैसा खरस खालामनानै आलायारन सिनेमाखौ लाफिनबाय। बर' सिनेमाफोरखौ दिन्थिनो थाखाय सिनेमा हल गैयामोन। मैया सेरफांगुरियाव जोङो डिजिटेल सिनेमा हल बेखेवबाय। आरोबाव माखासे गासै गंबा सिनेमा हल आरोबाव बेखेवजानो थांगासिनो दङ। क'क्राझाराव जोंनि बर'नि सिनेमा आरो गुबुन गुबुन हारिमुनि बिथिंफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय आरोबाव मोनसे 500 मानसि जिरायनो हानाय सिनेमा हल जों लुनो थांगासिनो दङ। बर' हारिया गुबुन गुबुन हारिफ्रा जेरै जौगादों जोंबो समान समान जौगालांनांगोन। रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि बिथिङाव जोबोद जौगानाय
बेखौ जोङो मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय देग्लाय जोङो CM काप बानायदों। बे CM कापाव सारा बड'लेण्डआव 3760टा क्लाबा बाहागो लादों आरो 70,000 गेलेगिरिफ्रा बाहागो लादों, जायखौ बावैसो प्राइम मिनिस्टार बिथाङा दाख्लै देवबाराव जोंनि बाथ्राखौ मख'दों। अल इन्डियानि मानसिफोरनो फोरमायदों जे बड'लेण्डआव गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो गेलेनायनि बिथिङाव जोंनि बर' लाइमोनफ्रा जौगालांगासिनो दङ होननानै। दा नंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आगोलनि सरकारनि समाव जौ जुवा बायदिसिना मेला क'क्राझार टाउनावबो लोंला जाला ओरैबायदि थासारि जालांबायमोन, नाथाय बे दिनै थासारिया लासै लासैनो मोजांनिफ्राय मोजांथिंजाय फैदों। दा नंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन, दिनै जोङो अमा फिसिनायनि थाखाय पिग मिशन लादों, बोरमा फिसिनायनि थाखाय जोङो दिनै गट मिशन लादों आरो मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव हेन्डलुम क्लास्टार बानायदों जि दानायनि थाखाय। जोंनि आइजोफ्राबो गोरिब गुन्द्रा जानायनि थाखाय न' बां गारनानै गुजरात हारियानाफ्राव हाजिरा मावनो थांनो गोनां जादों। गुवाहाटीफ्राव थांनानै सोरबा सेरेब सावनो गोनां जादों, बायदिसिना जौ सेरेब फाननो गोनां जादों, बेबायदि थासारि जादों। दा बेफोरखौ नायनानै जोङो लासै लासैनो बोसोरब्रैयाव गासैखौबो हाजोबाब्लाबो जोङो माखासे आसनि लादों, जायजों जोङो बिथांमोनखौ गावनि न'खरावनो थानानै रां खामायनानै गावनि आथिङाव गसंनो हानाय जायो। बिनि थाखायनो बे दानाय लुनाय, दाउ अमा फिसिनाय बायदिसिना मोजां मोजां आसनिफोरखौ लाबोदों। जोङो अनसाय बिथांखि होदों, जोंनि गासैबो आइजोफोरनि थाखाय जोङो अनसाय बिथांखि होदों 5,000 आगोलनि सरकारा खुन्दुं कम्बल राहा होयोमोन, 150 थाखानि मुसारि होयोमोन। जोङो दासिम 27,000 आइजोफोरनो जोङो मा होबाय, अनसाय बिथांखि होबाय आरो बनरगावआवबो 600 आइजोफ्रा 5,000 अनसाय बिथांखि मोनदों। माइनाव सोरां बिथांखि 200टा सेल्फ हेल्प ग्रुपआ बनरगावआव 25,000 करि मोनबाय। आलारि सोरां बिथांखि मन्दिर थानसालिफ्राव 2 लाख बनरगाव ओनसोलाव जोंनि समाव 100टानिख्रुइ बांसिन दिनै थानसालिफ्राव 2 लाख रां मोननो हादों। जोङो बेवहाय गियान सोरां बिथांखि फरायसाफोरनो कलम बायनो थाखाय, खाथा बायनो थाखाय जोङो 5,000 होदों, गासै 27,000 फरायसाफोरनो होबाय आरो बनरगावआव 600 फरायसाफ्रा बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनिफ्राय रां मोननो हादों। 200 जनसो जोंनि बेराम जानाय मानसिफ्राबो अनसुंथाइ मोनदों। बे गासैबो जोंनि माहारिखौ जौगाहोनो थाखाय थांखि लानाय आरो बेजोंनो दिनै जोङो जोंनि खामानिखौ मावलांगासिनो दङ। दा नंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, थांनाय बिसायख'थियाव बेवहाय जोंनि बिजाथिया देरहायाखै, नाथाय थेवबो बनरगाव ओनसोलनि खामानि मावनाया मालाबाबो थाद'आखै। जोंनि बिसायख'थियाव जोंनि बिजाथिया देरहानायमोनब्ला आरोबाव डाबल स्पिडआव खामानि मावनो हागौमोन। दिनै बनरगाव ओनसोलाव नङाबाबो 60 किल'मिटारसो लामा जाबाय, गोबां लामा मावनांगौ दंबावो। दा बे लामाफोरखौ फैगौ 3 बोसोरनि गेजेराव मावफुंजोबनो थाखाय थांखि लानाय जादों। दा नंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायदों, बे मोजां थासारिया अराय सम थानांगोन। हारिनि मोनथाय, हारिनि थामोनथाखौ लानानै जुजिदोंमोन हारिखौ गेरेमसा हारि महरै दानो। थांनाय समाव जाय दैदेनगिरिफोर बिथांमोना बे खामानिफोरखौ मावनो हायाखिसै। दिनै जोङो नैबे समाव जोंनि माखासे गोख्रों दैदेनगिरि रोंगोरा नार्जारी बिथां, इउजि ब्रह्म बिथां, बे गोबां दैदेनगिरिफ्रा ज' जानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि एजेन्डायाव जोङो खामानि मावगासिनो दङ। दा नंखायनो रावबो गोनो गोथो जानो नाङा। बावैसो पर्बत जरायाव जोंखौ हा फानबाय बायदिसिना होननानै जोंखौ रायगासिनो दङ BPFनि मानसिफ्रा। मानगोनां बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, आं दिनै बनरगावआव नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै बुंदों जे जाय सुबुंफ्रा बै समाव कलेज फरायनायनिफ्राय, स्कुल फरायनायनिफ्राय लानानै जोङो हारिनि थाखाय 12 घन्टा नोंथांमोनजों रेल लामा जथेदों, राजा लामा जथेदों, सान्दुं थिं थिं अखायावबो जोङो सिजानानै खामानि मावदों। दिनै सोरबा बर' फिसाफोरखौ थगायनो हानाय जोंहा बिख्लो गैया। बर' फिसाफोरनो नंखाय बाथ्रा बुंनानै सोरनिबा माबा मोनसे गाज्रि मावनो जोंहा साहस गैया। जोंनि मरेलिटिया, जोंनि आखला, जोंनि गियाना बेखौ थिना। दा नंखायनो पर्बत जरायाव रावनि आधा खथाबो हा रावनिबो लानाय जायाखै। बेवहाय गिदिर इन्डास्ट्रि फैदों। जोंनि जोनोमनिफ्राय जों इन्डास्ट्रि फैनायखौनो नुवाखै। जोंनि बिदा फंबायफोर मेट्रिक हायार सेकेन्डारि पास जानाय, फेल जानाय माखासेया थांनानै केरेला, गवाफ्राव माखासे सिकिउरिटि गार्ड जानानै दङ। दा बिथांमोना जुदि गाबोनो पर्बत जरायाव इन्डास्ट्रि जानाय मोनब्ला 10,000निफ्राय 18,000 मानसिया मावनानै मोनजागौमोन।
आरो बिसोरो न' खाथियावनो थानानै 40, 50, 60 हाजार बेथन लानानै न' खाथियावनो मावनानै मोनजागौमोन जों बिनि थाखायसो बे इन्डास्ट्रिखौ बरायदों आरो बेवहाय रावनिबो हा एक कथाबो हा हाबाखै जिथिंजाय गामि दङ जोंहा बे गामिथिं खननै खनथाम मेपखौनो सोलायनानै 150, 200 बिगा हाखौ एक्सट्रा दोननानैसो बेखौ प्रप'जेल होनाय जादों आरो बिथांमोनजोंनो रायलायनानै गामिनि मानसिफोरजोंनो खननै खनथाम रायलायनानैसो बे थांखिखौ लानाय जादोंमोन जोङो स्पष्ट बुङो राजखान्थिया हारिनि थाखाय हारिनिख्रुइ मालाबाबो देरसिन नङा सासे मानसिनि जिउआबो जोबोद गोनां मानोना बे 50 बोसोरनि सोमावसारनायाव प्राय 5,000 जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि आगोमा फिसाफ्रा जिउ होनांबाय गोबां आइजोफ्रा भिक्टिम जाबाय दा बेबायदि हारिनिफ्राय फैनानै दिनै जोंखौ नंखाय बांखाय दाय जाबसिनदों जों बेबायदि गोरोन्थि मावनो हानाय मानसि नङा रायजो राजा नोंथांमोन नांगौबा राजखान्थि खालामालासिनो न'आव जिरायना थागोन मावै दाङै जागोन नाथाय आइ आफा रायजो राजानि खस्थ' जानाय जेबो खामानि मावनो थाखाय जोंनि हान्जाया मालाबाबो आगानसेबो जों सुरनाय नङा नोंथांमोना मिथिगौ बै समाव दुं दुं हाव हाव थासारिमोन मेल मिटिं खुंनायनि थासारि गैयामोन बनरगाव एबसुनि जथुमा खुंदोंमोन 2011 सनाव जोंनि मिटिं खुंनायावबो ओरै बुलाय बै समावबो जोङो आब्दुल कालामखौ लाबोदों बनरगावआव भारतनि राष्ट्रपति रावबो लाबोनो हायाखै नर्थ इस्टआव फरायसा आफादा बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय आब्दुल कालामखौ लानानै फैदों बे गिदिर गिदिर सिन्था गिदिर गिदिर थांखिखौ लानानैसो जों फैदों दा नंखायनो आं बनरगाव ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ खावलायदों फैबाय थानाय बिसायख'थियाव जायफ्रा खामानि मावगोन जायफ्रा रायजोजों थायो जायफोरा लोंला जाला हिंसाफोरखौ मोजां मोना बेबायदि मानसिजोंसो जोङो आवगायनांगोन रायजो राजा नोंथांमोन दा नंखायनो आं बे बाथ्राखौ लाखिबाय আমার শ্রদ্ধা রাইজ আমার ইয়াত দুজনকৈ ভিডিঅ' আছে মই ভিডিঅ' দুজনক আগত আহিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ কাৰণটো হৈছে আগৰ 17 বছৰত 659টা ঘৰ হৈছিল আৰু এই 4 বছৰত 6669টা ঘৰ হৈছে ভিডিঅ' দুজনৰ কাৰণে আপোনালোকে একবাৰ জোৰদাৰ হাত চাপৰি দিয়ক আমাৰ কোকৰাঝাৰৰ ভিডিঅ' আৰু দতমাৰ ভিডিঅ' বাইদেউ বহুত কষ্ট কৰি কাম কৰে তেখেতসকলে মই প্ৰথমতে ভাবিছিলোঁ ইমান কাম কৰিব নোৱাৰিব আজি আমি হিচাপটো চাই পালো 6659খন ঘৰ মাত্ৰ 4 বছৰত নিৰ্মাণ কৰা হৈ গ'ল থ্যাংক ইউ তো এতিয়া মই তেখেতসকলক অনুৰোধ কৰিম প্ৰত্যেকজন মানুহে আধাৰ কাৰ্ড পাব লাগিব আধাৰ কাৰ্ড পালেহে বাকি কামবিলাক হ'ব এই কাৰণে বনৰগাঁও অঞ্চলত আমাৰ ৰবিৰাম উজিৰদা টিচিএলচিচি চেয়াৰমেন তেখেতক মই অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতৰ কাৰণে এবাৰ হাত চাপৰি দিয়ক তেখেতে এই ঘৰ চৰ বনোৱাত ভিডিঅ' সকলৰ লগত লাগি আছে মই তেখেতক অনুৰোধ কৰিছোঁ যে কোনো এজন মানুহ যাহাতে আধাৰ কাৰ্ড নোপোৱাকে নাথাকে বনৰগাঁও অঞ্চলত ৰেচন কাৰ্ড যাহাতে কোনো নোপোৱাকে নাথাকে অলপ আগতে আমাৰ এমপি ডাঙৰীয়াই কৈ গৈছে ৰেচন কাৰ্ড যেতিয়া দিব ৰেচন কাৰ্ড দিয়াৰ লগে লগে ৰেচন কাৰ্ডৰ লগত অকল চাউল নহয় অক্টোবৰ মাহৰ পৰা ৰেচন কাৰ্ডত দালিও পাব তেলো পাব বিভিন্ন বস্তুবিলাক ৰেচন কাৰ্ডৰ লগত পাব ৰেচন কাৰ্ড পোৱাৰ লগে লগে 5 লাখ টকাৰ চিকিৎসা কৰাৰ ব্যৱস্থা পাব আগতে গৰীব মানুহবিলাক কি কয় বেমাৰ হলে ঔষধ খাবলৈ পইচা নাই মৰি যোৱাই ভাল কিন্তু আমাৰ কোকৰাঝাৰৰ কাৰণে ভাল খবৰ কি এতিয়া ঔষধ খাবলৈ পইচা বেছি নালাগে আপুনি মেডিকেল কলেজত গলে হল অলপ পাৰ হৈ মেডিকেল কলেজ আপোনাৰ ওচৰতে আহি গল আৰু লগতে কি এই ৰেচন কাৰ্ডটো আপোনালোকে বনাই ল'ব এইবাৰ আকৌ আমি ৰেচন কাৰ্ড দিবলৈ চৰকাৰক অসম চৰকাৰক অনুৰোধ কৰা হিচাপে বহুত ৰেচন কাৰ্ড আহিছে যোনে যোনে পোৱা নাই প্ৰত্যেকজনে ৰেচন কাৰ্ড ল'ব লাগে ৰেচন কাৰ্ডটো আমাৰ কাৰণে বহুত দৰকাৰ ইয়াৰ লগে লগে আমি আৰু কি আছে অৰুণোদয় এটা অৰুণোদয় লৈ বহুতে চিন্তা কৰিছে আমি অৰুণোদয় পাম নে নাপাম অৰুণোদয় মনগা না মনা যোৱাবাৰ চেয়াৰমেন বিলাকে কোনবাই ভাল সিলেকশন কৰা নাই নিজৰ ঘৰৰ মানুহ দিছে কাকবা দিছে ভাল পোৱা মানুহ দিছে সৰকবা ননি মানসিफोरखौ होदों অৰুণোদয় এইবাৰ আমি কি কৰিছো এইবাৰ অৰুণোদয় কোনো চেয়াৰমেন কোনো এজন ব্যক্তিয়ে সিলেকশন কৰিব নোৱাৰিব গাঁও সভা পাতি অৰুণোদয় সিলেকশন হ'ব 100% গাঁও সভা পাতি অৰুণোদয় আৰু ইয়াত সবে অৰুণোদয় পাব অৰুণোদয়টো যি মাহত 4,1200 টকা আমাৰ গাঁৱৰ মানুহৰ কাৰণে যথেষ্ট সহায় হয় এই অৰুণোদয় যাহাতে সবে পায় এই কাৰণে গাঁও সভাত সবে আহিব আৰু কোনবা যদি গাঁও সভাত ৰয়ো গৈছে
আমাৰ বুথ কমিটি বিলাকৰ মেম্বাৰ বিলাককো দায়িত্ব দিয়া আছে তেখেতসকলৰ হাতত আপোনালোকে নামটো দি দিব তেখেতসকলে নোডেল অফিচাৰক দিব নোডেল অফিচাৰৰ পৰা আহি পেলাই বিডিঅ হৈ পেলাই ডিসি অফিচলৈকে আহিব গতিকে কোনো এজন অৰুণোদয়ৰ পৰা বাদ পৰিব নালাগে এই হিতাধিকাৰী মিটিংটো কিয় মাতিছো মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো আপোনালোকক আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই ভাৰতবৰ্ষখন বিকশিত ভাৰত কৰিব বিচাৰিছে বিকশিত ভাৰত যৌগাছাৰ ভাৰত বিকশিত ভাৰত হ'ব লাগিলে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যিমান স্কিম দিছে আমাৰ খেতিয়কৰ কাৰণে দিছে আমাৰ দুখীয়া মানুহৰ কাৰণে দিছে মহিলাৰ কাৰণে দিছে এই প্ৰত্যেক 100% ইমপ্লিমেন্ট হ'ব লাগিব এইটোকে আমি বিচাৰিছো আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াও আমাৰ অসম চৰকাৰো কেন্দ্ৰীয়ত আমাৰ চৰকাৰ ৰাজ্যৰ চৰকাৰ অসম চৰকাৰেও বহুত ভাল ভাল আঁচনি দিছে এই আঁচনিখিনি আপোনাৰ ওচৰত যাব লাগিব যদি আঁচনিখিনি গৈছে আপুনি ভালকে কাম কৰিব লাগিব আপোনাক পিএমআইৰ ঘৰ দিছে পিএমআইনি ন হদং কোনোবা কি কৰিছে ঘৰৰ পইচাটো উলাই পেলাই খৰচ কৰি দিছে আপুনি বৰষুণ পৰে কিবা পৰে ঘৰ বনাব নোৱাৰে গৰীব মানুহ প্ৰধানমন্ত্ৰীৰ পৰা ঘৰ এখন আহিছে এই ঘৰৰ পইচাটো বেলেগত খৰচ কৰিব নালাগে এটা ঘৰ হলে 20-25 বছৰ ভালকে চলিব পাৰে आयुवानी न' गंसे मोनदों गरिब मानसि बोसोरे बोसोर न' बानायनांगौबा जोबोद खस्थ' जायो दा नंखायनो बे आयुवानी न'नि फैसाखौ ओरैनो खरसा खालामनो नाङा बेखौ न'खौ बानायनानै ला 20-25 बोसोर जोबोद मोजाङैनो सोलिनो हायो এই কারণে আরো বহুত ঘর দিয়ার কারণে ঠিক করা হয়েছে গোবাং ন হবগন জিআই টেকিং मा होनो इखो जिअ टेकिं खालामगासिनो दङ आरो जिअ टेकिं চলি আছে বহুত ঘর পাব কিন্তু ঘৰৰ পইচাটো বেলেগত খৰচ নকৰিব ঘৰটো ভালকে বনাওক সেকেন্ড টয়লেট দিয়া হৈছে এসবিএমৰ স্বচ্ছ ভাৰত মিশনৰ টয়লেট দিছে টয়লেট হদং বইনবো এই টয়লেটটো আপুনি ভালকে বনাই লব লাগিব এতিয়া এই টয়লেট নহলে কি হয় মহিলা বিলাকৰ বেমাৰ হয় आइजोफोरा बेराम जायो मोजां टयलेट गैयाबा दा नंखायनो এই टयलेटर पैसाটো बेलेगत खरच करिब नालागे टयलेटनि फैसाखौ गुबुनाव खरसा खालामनाङा बिखौ मोजाङैनो जाहाथे खरसा खालामो बिखौसो जों नागिरदों এতিয়া আমি जिमान जनगोष्ठी আছে 26 টা जनगोष्ठीर महिला বিলাকৰ কাৰণে आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो माखासे एक्सपार्ट महिला एक्सपार्ट आइजोफोरखौ सायख'दों 25 सा आइजोफोरखौ सायख'दों बिथांमोनखौ फैगौ 6 दाननि थाखाय जोङो बिथांमोनखौ मा होनो सरकारा लानानै गामि गामि थांनानै जोङो बायदिसिना जेंनाफोरखौ नायनो थाखाय थिनहरनो सानदों আমি গাঁৱে গাঁৱে পঠাই বিভিন্ন কাম কৰিবলৈ তেখেতসকলক দায়িত্ব দিব বিচাৰিছো সব জনগোষ্ঠীৰে মহিলা লৈছো মাইনৰিটি লৈছো বঙালী লৈছো গোৰখাৰ লৈছো আদিবাসীৰ লৈছো বড়োৰ লৈছো সব জনগোষ্ঠীৰে আমি মহিলাসকলক লৈছো আৰু ইহঁতে গাঁৱত যায় কি সমস্যা আছে এই সমস্যাৰ কথাবিলাক পাতিব গতিকে আজিৰ সময়ত বড়োলেণ্ড চৰকাৰখনে পিছই থকা নাই আপোনালোকৰ খেতিয়কসকলৰ কাৰণে যি কৰিব লাগে দুখীয়া মানুহৰ কাৰণে কি কৰিব লাগে আৰু আমি এটা ডাঙৰ আঁচনি এটা লৈছো যি মহিলাসকলে ঘৰ এৰি বাহিৰত আছে সেই সকলে যদি ৰিটাৰ্ণ আহে তেখেতসকলক আমি চৰকাৰী সাহায্য দিম কিবা কাম কৰাৰ কাৰণে লাখপতি বাইদেউ আপোনালোকে শুনিছে লাখপতি আবখন দামনা खोनादों 10,000 আবমনखौ 10,000 বাইদেউসকলক এইবাৰ আমি টাৰ্গেট লৈছো 4,000 বাইদেউসকলৰ 4,000 আবমননি ইতিমধ্যে ঘৰ বনোৱা হৈ গল অমা ফিনাই দাও ফিনাই বে গাসैबो ন'आ বানাयनाय जाबाय 4,000 नि এই বছৰ টাৰ্গেট 10,000 কিন্তু আমাৰ 5 বছৰৰ টাৰ্গেট 1,33,000 5 বছराव 1,33,000 जोंनि आबमनखौ लाखपति बानायनो थाखाय केन्द्रीय सरकार राज्य सरकार और काउन्सिल सरकाराबो बे स्किमाव जों रां होदेरदों जाहाथे ट्रेनिं होनानै बायदिसिना होनानै खामानिखौ मावनो हायो दा नंखायनो नैबे समा जोबोद गोनांथार सम এই সময়টো বহুত ভাল সময় ইয়াত কিছুমান দলৰ মানুহ আহি উল্টা পুল্টা কথা কব ইলেকশন আহিছে আমাক মাৰামাৰি কৰাব এই এটা সময়ত তেনেকা হিংসাৰ এটা পৰিবেশ গল 30-40 বছৰ এটা হিংসাৰ পৰিবেশ গল আমাক আৰু হিংসা নালাগে ইয়াত বহুত জুই জ্বলি গল আমাক আৰু জুই জ্বলিব নালাগে ইয়াত বহুত টেষ্ট দিলে মানুহবিলাকে টেষ্ট দিব নালাগে ইয়াত বহুত ভয় ভয়কে জীৱন কাটাব লগা হল এটা সময়ত মাইনৰিটি মানুহ বড়ো গাঁৱত আহিব ভয় কৰে বড়ো মানুহ বেলেগ গাঁৱত যাবলৈ ভয় কৰে আদিবাসী মানুহ আহিবলৈ ভয় কৰে গুৰখা মানুহ আহিবলৈ ভয় কৰে নেপালী সকল আজি সেই পৰিবেশ নাই
গতিকে এই আজিৰ যিটো ভাল পৰিৱেশ ইটো অহা 50 বছৰৰ কাৰণে 100 বছৰৰ কাৰণে ৰাখিব লাগিব তেতিয়া আমি উন্নয়নৰ ফালে আগবাঢ়ি যাব পাৰিম অब्लासो जोङो जौगालांनो हागोन সকলোকে ধন্যবাদ জনাইছো বয়নিसिमबो সাবায়খৰ বাউবাই আহি থকা সময়ত সকলো যাহাতে শান্তি সম্প্ৰীতি ভালকে থাকিব পাৰে আমাৰ বডলেণ্ডৰ এতিয়া বাথौ পূজাयाबो मोजां जायो ब्रह्म आहुतियाबो मोजां जायो दुर्गा पूजाओ भालके होय लक्ष्मी पूजाओ भालके होय बैसागुओ भालके होय बिहुओ भालके होय ईदो भालके होय क्रिसमासओ भालके चले এই পৰিৱেশ ঘূৰি আহিল আমি গোৰ্খা সকলৰ ৰাম কথাও দেখিছো ভগৱত পাঠ কৰাও দেখিছো প্ৰত্যেকটো এটা ইমান সুন্দৰ পৰিৱেশ আহি গল এই পৰিৱেশটো আমি সদায় ৰাখিব লাগিব আৰু ইয়াত আপোনালোকৰ দায়িত্ব আছে আমাৰো দায়িত্ব আছে শেষত মই এটা কথা অনুৰোধ কৰিম আমাৰ আগতে বেলেগ বেলেগ বেমাৰ আছিল কেন্সাৰ বেমাৰ কিবা বেমাৰ মানুহ বহুত মৰি গল এতিয়াও হাজাৰ হাজাৰ কেন্সাৰ বেমাৰী আছে বডলেণ্ডত আমি কেন্সাৰ বেমাৰ হলে আগতে মানুহে নকয় কেন্সাৰটো পাবৰ কাৰণে হয় বুলি ভয় কৰে গাঁৱত কেন্সাৰ হলে মানুহে বেয়া পায় কেন্সাৰ যাবাथাই আগলাव বুঙা পাপनि थाखायसो जायो होनना सानो गामियाव नाथाय केन्सारा पापनि थाखाय नङा सोरबा बे थांखु जानाय सिगारेट सोबनाय बायदिसिनाफोरनि थाखायसो केन्सारा जायो दा बे केन्सार जानाय जाबोला आगोलाव बुंनानै लायामोन कइल नलय आमार केन्सार होइसे बोले এই কারণে পিছত মানুহ মৰি যায় मानसिया थैलाङो नखराबो माबा माबि फाननानै सिलिंखार बिलिंखार जायो केन्सार जायोबा मानोना लगे लगे केन्सार जानाय लोगो लोगो ट्रिटमेन्ट खालामनो थाङा सिरि सिरि थायो गियो दा दिनै केन्सारखौ रावबो बेबायदि पापनि होनना सानला बेमार होननानै मिथिबाय थिग बेबायदिनो गोदान बेराम मोनसे फैदों नতুন बेमार এটা आइसे এইটো হল ड्राग्स जानाय मोजां मोजां नखरनि गथ'फ्रा बिमा बिफायाबो जोबोद अननानै फेदेरदों स्कुलाव फरायदों कलेजाव फरायदों हरखाब सोरबा गाज्रि मानसिनि आखायाव गोग्लैनानै ड्राग्स जाग्रा जादों जेला ड्राग्स जाग्रा जाबाय बिमा बिफाया खोन्थानानै लाया लाजियो आंनि गथ'आ ड्राग्स जादों होनबा आंहा इज्जता थांगोन आंनि नखरनि मानसिया ड्राग्स जादों होनबा आंहा इज्जता थांगोन उनाव थांना मा जाबाय अखानायै मबाइल फानबाय आरो बिनि उनाव मटर साइकेल फानबाय आरो गोबां डिफेन्सआव साख्रि मावनाय सीआरपीएफ आर्मी जायगा जायगा बिमाफ्रा बिफा गैया एटीएम खौ गथ'नि आखायाव होनानै दोनो आरो उनाव ड्राग्स जानो थाखाय एटीएम निफ्राय फैसाखौ बरनजोबनानै एकाउन्टआ खालि जायो आङो गोबां माखासे फेमिलिफोरखौ हेल्प खालामनो मोनदों बिथांमोननि गथ'फोरखौ रिहेब केम्प होनना बुङो जेराव दोनहरनो गोनां जायो दा बिनिखायनो आं खावलायदों जे गथ'फोरखौ मोजाङै जोथोन ला धोरोम सिबिनायफ्रावबो लाफा मानोना आध्यात्मिक सरसाखौ नांगौ धोरोमासो मानसिनि गुन गियान दानायाव मदद होयो जोङो बारा धोरोमाव गोसो होआ गथ'फोरखौ दा ओंखायनो मोजां गाज्रिखौ बिसोरो मिथिया आरो जेला ड्राग्सनि बाथ्रा खोनायो गामियाव जों आइजोफोरखौबो आं खावलायदों ज' जानानै बेखौ डिसिसन लानांगौ सोर ड्राग्स जादों बेखौ हमनांगौ आरो पुलिसनो होनांगौ गामियाव जेरावनो जा हौवाफोर जा हिनजावफोर जा आइजोफोर जा जायानो जाया मानो ड्राग्सनि बाथ्रा खोनानाय लोगो लोगोनो जोङो पुलिसनो हमनानै होनांगौ नङाबा गामियावनो थांखि लानानै बिनि सायाव बेबस्था लानांगौ ड्राग्सखौ जों जेरैखि जाया बन्द खालामनांगोन ड्राग्सটো আমি যেনেকেই হোক বন্ধ কৰিব লাগিব নহলে আমাৰ আহি থকা প্ৰজন্ম ধ্বংস হৈ যাব এই কাৰণে ড্ৰাগছৰ বিৰুদ্ধে সবকে মই থিয় দিবলৈ অনুৰোধ কৰিছো সকলোলৈ ধন্যবাদ জনাই ফিন খেপसेयाव बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।